मानसियाथ' न' गैया एसे मोजां खोन्थाहरबाय सथि फै नागिरनानै फै नोब्लाबो सिन्था खालामथारनाङा बे बाराव जेराव लोगो मोनो बेयावनो मोसौ बादि गोदोनाजों गोदोना सांग्रायनानै हरफाखागोन आं हरनायल' नङा आफा आं लांखागोनबो ओहो लांखाथारनांगोन खालि नों आंनो अमा गुफुरनि फेन्दाखौल' जाहो आफालै अमा गुफुरनि फेन्दाखौ जाहोनो हायाब्लाबो आं बयलारनि फेन्दा जाहोगोनलै आफा बे बयलारनि बेदरखौनो जाबाय बायो जाम्बा जाम्बानो माथो जानो बिखौ जास्लायस्लाय अनला फेथर जानाया साबसिन आं बेखौ जाया अमा गुफुरनि फेन्दासो जागोन जेराव मोनो बेयावनो खाथाबना हरखागोन आङो मा बेथ' बिबार बिफानिसो राव माथो होमब्ला बे गोबां रायजोफोर लानानै जोंखौ उन उन होबोगासिनो दंथार जानांगौ बिबारियाबो मेंनायजों दौदो बिबारि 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 सिखारनाय मा जाखो नङा बिबारि सोरगिदिं नोमफाया रायजोफोर लाना जोंखौ होसोबोगासिनो दंथारो मा आफा फैदों नोंखौ खोनासंलाय दानिया मा खालामबावनो आदा जेबो राहाखौनो नुराखिसै माथो आंलाय आं बिसनि मुलि लादोंमोन बेखौनो सानैबो राननानै लोंदों बिबारि मा बुंदों बिबारि बेफोरखौलाय नंगौ बेनो जोंनि राहाया बेनि अनगायै जोंहा जेबो राहा गैला बिबारि आदा हामगोन दा बेफोरबायदिब्ला हामगोन आदा बिबारि खारबो थांदोंलै आफा थाबायनायावनो एसे दुरबल बालाय मा हिनजाव जनोलाय थाबायगासिनो दं मेंलाय लांबायसो मा जाखोनो आफा मा जाखोनो नुवाखै हनै मायो आगोलाव मा लुन्द्रुन लुनसि नुवाखै हनै लामायाव मोदाय ना आफा मोदायथ' नङा बे मानसियानो बबेनि जालायखो बिसोरलाय मानसि माथो नों नुहुराखै हनै आजिखालिनि जुगालाय बे जरा जुगानो खारला नामासै बबेनि जाखोलाय बिसोरलाय मोजां नायलै आफा र' नायनि र' नाय मा जाखोनो मा जाखोनो बै नोंनि हिनजाव जागोना बेयाव थाफैबावलायबाय नों मा आंनि हिनजाव जागोना बहायसो थाफैलायबाय माथो आयै थैदो बिसोरलाय आंजोंलाय मा मोनदों खेलासो मोनदों ना तामसासो मोनदों बिसोरलाय गेलेनाय मोनदों खोमालै आफा बिबारि बै बिबारि सिखार बिबारि आयै साला सालिफ्रालाय बबावबा दुखु दाहाफोरजों लोंसोना फैनानैसो उन्दुलांदों नामासो बिसोरलाय उन्दुदों आफा माथो थरबो गैया बरबो गैया माथो नै बिबारि फुरा बरबरियाव गंसे लोंखादों बिसोरो बिबारि फुरा नाव खाथायाव गंनै बिबारि बरमा बाथौगुरियाव फुरा 3.5 बथल लोंबोखादों बिसोरो बिबारि
누구를 놔서 그탈라. 비바리! 아야, 너희 아이 비바리. 아야, 누구를 놔서 아이. 비바리! 아야, 비바리! 아야, 마트 saya hangan gila. Masa apa? Masa kemarin dengi dosa kena uha pun dosa bay. Ani dosa kena hapon dosa bay. Mano? Thôi bay ngay, mama nó thôi bay. Ayo. Dia kanai, lau kanai bika aku kali bau sih tadi kan bay dengan bay. Bibare. Nung ani. Jatuh nak mulai bibare. Aku mana karena ni saya. Aku guti babu jungle bibare. Ayo, sabari dengar ni gerpuni bikot di mana ya? Neng kau rusuh apa organ dari unis kamu suka lagu makam nado bedang. Sari cirekan paling dari nado bedang. Aku nunggu melang babi paling tunggu abon. Sukai unis tapal simbanan yang kacir kamu. Ayo, bibari. 너는 송사자는 타카이 공세 노누는 타카이 앙데르키지 플라스틱 바이나는 넌 카타더먼 비바리 Ayo, dagapsei. 다마 칼라모네 비바리 Dagapsei. 가브나가 Gablala cuy mati kali bubu munbok dengar. Nih, Jawa sih. Oh, dalai bubu Jawa sih kabung sih. Hei, pinggir, tanggung itu. Tangap itu sih tambah injuk kumun kan. 타그나가 배고티 그전에 aku dompet takun. Iko lah jeuheun bukan yang lain. Kapan sudah bini kan cuma lelang bayang. Gila, bisa lelang. Hei, mati kok tahu dari buris hati sesuatu kalau baik sedang. 나가. Ayo, takap. 비바리